खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आन्ध्र प्रदेशआव सा9 फरायसाफोरा आनजादनि फिथाइखौ लानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। आन्ध्र प्रदेश रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव थाखो 11 आरो 12 आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि 48 घन्टानि गेजेरावनो सा9 फरायसाफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। खौरांनि बादिब्ला फरायसाफोरा आनजादाव फेल जानायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बांलादेश हादरनि खाग्रासारियाव गिबि खेबनि थाखाय बैसो फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै भारत बांलादेश आरो बड'लेण्डनि हारिमु सोलाय सोल' हाबाफारि बानजायदों। त्रिपुरा कल्याण संसदनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बांलादेशनि खाग्रासारि सरकारि फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय रंजालि बैसागो आरो हारिमु सोलाय सोल' कालचारेल एक्सचेन्ज हाबाफारियाव बड'लेण्डनि क'क्राझारनिफ्राय दुलाराय बर' हारिमु आफादनि हानजासे मोसाखावरिफोरजों लोगोसे देंखोगिरि सुलेखा बसुमतारी, लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजितगिरि बसुमतारी, खौरांगिरि गेवलांसार नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सानै KLOनि केडारखौ हमनो हादों। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि संदाननायाव सानै KLOखौ हमनो हायो। गसाइगाव पुलिसा गुरुफेला ओनसोलनि हातिगर गामिनिफ्राय संदाननायनि गेजेरजों सानै केडारखौ हमनो हायो। हमजानाय सानै KLOनि सोद्रोमाफोरखौ बिपुल राय आरो उत्तम राय होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसा उत्तम रायनि न'खरनिफ्राय IED बोखांनो मोननायजों लोगोसे नोगोद 23,000 रांबो बोखांनो हायो। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला धोन दाबिनाय बायदि समाजनि बेरेखा लामायाव लोब्बा दङ होनना फोरमायो आरो हमजानाय सानै KLOनि केडारखौ क'क्राझाराव दैथायहरो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव दिनै रङियानि हरदत्त बिर दत्त भवनाव आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजों फरायसालिनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान फराफारि बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनो लानाय थांखिनि सोमोन्दै जर'खा सावरायमेल खुंफुंदों। जर'खा मेलखौ जयै मासि लानानै दैदेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मेल थांखिखौ गुवारै बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। बे सावरायमेलाव फारियै अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' लाइमोन रेबग्रा गौथुम आबुब, बर' आइजो रेबग्रा गौथुम, बर' बिफान, कलेज फोरोंगिरि आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लायो। बाक्सानि दुमनिघाटआव सा 15 दुथां सेंग्राफोरा सासे हिन्जावसाखौ गाग्लोबदों। हरनि समाव सासे हिन्जावसाखौ गाग्लोबदों दुथां सेंग्राफोरा। फ्राय 15 मिनिटसो गाग्लोबो हिन्जावसाखौ। गाग्लोबजानाय हिन्जावसाया इ-रिक्साजों हरनि समाव थांगासिनोमोन। नाथाय बेबादि समावनो दुथांफोरा गाग्लोबो। बे जाथाया थांनाय 25 एप्रिलनि हराव सोमजियो। बे जाथाया सेबखांजानाय भिडिअनि भाइराल जानायनि उनाव सोराङाव फैयो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय वेब पर्टेलनि खौरांगिरि मइनाल हक आरो बुलबुलखौ हमो पुलिसा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।